भिडिअफ्रा एसे सोलायदोंमोन, बेनि थाखाय आं जेबो बुंनाय जायाखैमोन। गोबां माल माथा बुख्रुबबाय बियो आरो लोगोसेनो दायो मोनसे बुस्थु बुख्रुबबावबाय। दा बेखौनो बुंलायगोनलाय मानसिफ्रा गावनिसो बुख्रुबदों नोंनि बुख्रुबाखै मानो बुंनांगौ होननानै बुंनोबो हागौ आरो मानसिफ्राथ'। नंगौ आंनिथ' जेबो लस जायाखै, आंनि जेबो लस जायाखै, गावसो बुख्रुबदों गावनि बुस्थुखौहाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, आदा रितन खाख्लारिया आब' करिना बसुमतारीनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों आरो आब' करिना बसुमतारीनि माखासे नुथायफोरखौ नुनानै बिथाङा जोबोद मोजां बोसोन होदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथाङा खोनासंनानै नायग्रोदो। दा आंनि बुंनो साननाया बेसो, जों दायो जाय बुस्थुखौ बुख्रेबदों, जाय बुस्थुखौ गारदों, बेहाबो मोनसे मोनसे बेसेन दङ। मोनफ्रोम बुस्थुहानो मोनफा मोनफा बेसेन दङ। जानो हागौ बियो गाज्रि जाखाबायमोन बा गाज्रिखा बुस्थुफोरखौ बुख्रेबदों, गाज्रिखा बुस्थुफोरखौ सिमफायदों जानोबो हागौ। अब्लाबो दा बेयाव जेबो फोरोंनाय लेसन गैया, जोंखौ बेबायदि मोजां बाथ्राखौ फोरोंनाय बेयाव लेसन गैया, बेयाव गाज्रियासो दङ आरो। दा आं बेखौ बुंनो सानदों, दा जों दंनायखायसो एसे गाज्रि जानायावनो बुख्रेबदों, दा जोंहा दंनायखायसो एसे बायख्लाबनायावनो जों बुख्रेबदों। जेब्ला जोंहा गैयामोन अब्ला बेनो जोंनि थाखाय सना जागौमोन। दिनै आंहा देहा थानायावसो, फैसा लाब लाब थानायावसो बेफोरबायदि बुस्थुफ्रा बायबानो मोननाय, जेबो बेसेन गैया। नाथाय जेब्ला जोंनियाव थाखा फैसा थानाय नङा, जेब्ला जोंनियाव रांखावरिया थानाय नङा, अब्ला बै समाव बायला जिलायाबो जोंनि थाखाय सना। जाया आंखौ थांनाय बारावहाय औवानि न'आव थाग्रा होनना बुंदोंमोन, बे न'खौ आं गावनि आखाइजों लुनायखाय बे न'आ आंनि थाखाय सना। दा थिग बेबायदिहै दिनै जाय बुस्थुफोरखौ बुख्रेबनानै जाबायदि भिडिअ बानायदों, माब्लाबा समाव जुदि नोंनियाव गैयि जायोब्ला, जाया नोंनो हरदों बियो नोंनिफ्राय जुदि लांफिनजोबोब्ला, नोङो बेबायदि बायनाय बुस्थुखौबो नों मोननाय नङा। अब्ला बै समाव नोङो रिग्रेट खालामगोन, सानगोन आं बै समाव बेबायदि बायदि बुख्रेबदोंमोन, आङो बेफोरबायदि बुस्थुफोरखौ मोखांखौनो होआमोन, बेबायदि मोनसे जोंनियाव साननाया फैगोन। दिनै जोंहा दंनायखायसो जों बैहालागि सानहैनो हायाखै। बेखायनो आं सिस्टारखौ बुंदों, आं रायाखै, गाज्रिबो बुङाखै, मेगनबो सायाखै, आङो मेगन साना बुंदों होन्नाबो बुंनाङा। नाथाय बेबायदि बुख्रेबला बुख्रेबसि बायदिसिना नुनायखौसो आं सिन्था खालामदों जे जोंथ' बिनिफ्राय जेबो मोजांखौ सोलोंनो हायाखै, बेयाव अकल गाज्रियाल'सो दङ। बेखायनो दिनै भिडिअ बानायदों नालाय, बेफोरबायदि बुख्रेबला बुख्रेबसि बानायालासिनो माबा मोनसे गुबुनखौ मटिभेट खालामनो हानाय भिडिअफोर लाबोनो हायोब्ला साबसिन जायो। बयबो सापर्ट खालामो, बयबो नायो आरो बयबो मोजांखौ बुङो।